आफानिसिम गांसे लाइजाम। जेब्ला आं मानबायनो सोलोंजेनदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, गसंनो नाजा। जेब्ला आं गसंजेनदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, थाबायनो नाजा। जेब्ला आं थाबायजेनदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, खारनो नाजा। जेब्ला आं सौथुनानै गोग्लैदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, हारसिङै सिखार आरो आवगायलां। जेब्ला आं गाबदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, मोदैखौ हारसिङै हुगारनानै ला, मोनफ्रोमबो मोदैनि थरथिङा ओंथि गोनां। जेब्ला आं ओंखाम उखैदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, सहायनानै था। जेब्ला आं फरायसालियाव थांदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, फोरोंगिरिनि फोरोंनायखौ सोलोंनानै ला। जेब्ला आं गोजां बोथोराव गोजांनायखौ सहायनो हायाखैमोन, बुहुमनि गोरिबसिन सुबुंफोरनि सल'खौ आफाया आंनो खिन्थादोंमोन, जाय सुबुंफोरा सहायनानै देरहासार जानो हादों। जेब्ला आं जारिमिन सुजुनाय दावहायाव बारसोमनो जानजि खाफ्रादोंमोन, कलमनि थुंग्रिखौ गोबौ खालामनानै लानो आफाया आंखौ थिनदोंमोन। जेब्ला आं लामा आन्दायजानो गिदोंमोन, सा खोला सानजा सोनाब दिगनि बागै आफाया आंनो गियान होदोंमोन। आफा, नों दिनै बैसो जाबाय, नोंनि देहाया लोरबां जाबाय, अब्लाबो नोंनि थुलुंगानि निजोराया स्राय स्राय बोहैबोगासिनो दङ। गैया थुंगेनाय, गैया रानथेनाय। आंनि थाखायनोथ' नों माब्लाबा बोथिसेल' ओंखाम जानानै सहायनानै थादों, गावनि मेगननि मोदैखौ स्रोद हुगारनानै लादों, सिमां फाग्लाखौ लाखुमादों। माब्लाबा बांग्रिं, माब्लाबा बारहुंखा, माब्लाबा दैबाना, माब्लाबा सान्दुं अखा। गिथाव महर गैयै गोसोम सुथुरखौ नों फेजेनबोदों, आंखौ फुथुदों, आंखौ फोजाबोदों। आंनि मुं, आंनि महर मुस्रि, आंनि सिमां नोंनोथ' मोगथां महर होबोदों। आफा, नोंनो आंनि साबसिन थुलुंगागिरि। आफा, नोंनो आंनि गोजों लामा दिन्थिगिरि। नोंनो फोरोंदों सुथुरखौ फेजेननोब्ला गावखौ रैखाथि होग्रोनांगौ होननानै। आफानिसिम गांसे लाइजाम। जेब्ला आं मानबायनो सोलोंजेनदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, गसंनो नाजा। जेब्ला आं गसंजेनदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, थाबायनो नाजा। जेब्ला आं थाबायजेनदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, खारनो नाजा। जेब्ला आं सौथुनानै गोग्लैदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, हारसिङै सिखार आरो आवगायलां। जेब्ला आं गाबदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, मोदैखौ हारसिङै हुगारनानै ला, मोनफ्रोमबो मोदैनि थरथिङा ओंथि गोनां। जेब्ला आं ओंखाम उखैदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, सहायनानै था। जेब्ला आं फरायसालियाव थांदोंमोन, आफाया आंखौ बुंदोंमोन, फोरोंगिरिनि फोरोंनायखौ सोलोंनानै ला। जेब्ला आं गोजां बोथोराव गोजांनायखौ सहायनो हायाखैमोन, बुहुमनि गोरिबसिन सुबुंफोरनि सल'खौ आफाया आंनो खिन्थादोंमोन, जाय सुबुंफोरा सहायनानै देरहासार जानो हादों। जेब्ला आं जारिमिन सुजुनाय दावहायाव बारसोमनो जानजि खाफ्रादोंमोन, कलमनि थुंग्रिखौ गोबौ खालामनानै लानो आफाया आंखौ थिनदोंमोन। जेब्ला आं लामा आन्दायजानो गिदोंमोन, सा खोला सानजा सोनाब दिगनि बागै आफाया आंनो गियान होदोंमोन। आफा, नों दिनै बैसो जाबाय, नोंनि देहाया लोरबां जाबाय, अब्लाबो नोंनि थुलुंगानि निजोराया स्राय स्राय बोहैबोगासिनो दङ। गैया थुंगेनाय, गैया रानथेनाय। आंनि थाखायनोथ' नों माब्लाबा बोथिसेल' ओंखाम जानानै सहायनानै थादों, गावनि मेगननि मोदैखौ स्रोद हुगारनानै लादों, सिमां फाग्लाखौ लाखुमादों। माब्लाबा बांग्रिं, माब्लाबा बारहुंखा, माब्लाबा दैबाना, माब्लाबा सान्दुं अखा। गिथाव महर गैयै गोसोम सुथुरखौ नों फेजेनबोदों, आंखौ फुथुदों, आंखौ फोजाबोदों। आंनि मुं, आंनि महर मुस्रि, आंनि सिमां नोंनोथ' मोगथां महर होबोदों। आफा, नोंनो आंनि साबसिन थुलुंगागिरि। आफा, नोंनो आंनि गोजों लामा दिन्थिगिरि। नोंनो फोरोंदों सुथुरखौ फेजेननोब्ला गावखौ रैखाथि होग्रोनांगौ होननानै।